आसाफारि बयबो मोजां मोनगोन जोबथायाव गोजाम ओरैहाय गोदोनि मेथाइ बेखौ आङो दाजाबफाना खनगोन आसाफारि बयबो मोजां मोनगोन आं बागुरुम्बा दाजाबफानानै एसे जोबथायाव जोंहा स्पेसियेलि सिख्लाफोरनि थाखाय आरो आबै आबौफोरनि थाखाय बैसागु खननो सानदों आसाफारियो बै समाव सेंग्रा बा सिख्लाफोरल' मोसागोन बे नङा दहायनिफ्राय आं बुंखादों गेजेराव जिरायनाय बा सिगाङाव जिरायनाय आइमोना आबैमोना जयै फैनानै आंखौ मेथाइ खननायाव हेफाजाब होगोन मोसाफानानै आं बेखौ खनसेबाव मिजिंथिबाय आচ্ছা मोसाफानो हागोन ना आइमोना सिङाव थांनांगौबा सिङाव थांनांगोन दसे आरो थांनाङाब्ला थांला आरोखि गोजौनि खनसे बैसागु बोथोरनि खनसे बैसागु बोथोरा सफैलायबाय सना आइमोन आफामोन आबैमोन आबौमोन सफैलायबाय गोसो होसारनानै रंजानाय बोथोरा सफैलायबाय सना सफैलायबाय
Ayo hai ma, gai jumbo jumbo gande ma. Ayo, gai jumbo jumbo gande ma.